हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनानै लाबाय आरोना लोगोफोर दिनैनिया जेबो ब्लग भिडिअ नङा आरोना जास्ट नोंथांमोनजों फोरमायनोसो फैदों आङो जे आङो ब्लग भिडिअ लाबोसिगोन आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय आं बिराद गोबाव जाबायमोन जेबो भिडिअ लाबाखैमोन आरोना मानो होननानै बुङोब्ला आङो बिराद बेमार जानानै थाबाय लोगोसेनो आंनि मबाइलाबो बिराद खाराब जानानै दङमोन आरो लोगोसेनो आं दखानाव थायोमोन नालाय लोगोफोर बिराद मानसिमोन आरोना फुजानि अफार होनायजों लोगोसे बिराद मानसि जादोंमोन जेबो टाइमखौनो मोनाखैमोन आं भिडिअ लाबोनो थाखाय दा गोदानै भिडिअ लाबोफिनसिगोन आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय 2 months जाबाय आरोना लोगोफोर पुरा 2 months जाबाय लोगोसेनो आं भिडिअखौ लाबोथाराखैमोन नालाय लोगोफोर दिनै सारप्राइज होबाय आरोना आं भिडिअखौ लाबोफिनसिगोन लोगोफोर चेनेलाव आंनि जाय साबसक्राइब खालामाखै खालामनानै लाबानो जाबाय मोजां मोजां भिडिअखौ नुलांबाय थानो थाखाय आरोना लोगोफोर आङो आसा खालामो नोंथांमोननि सायाव जे आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आरोना लोगोफोरनि लोगोफोर ओमफ्राय 2 monthsनि गेजेराव आं माबायदि ट्रेन्सलेसन जाखो अन्नानै खिन्थाहरबानो जाबाय ना कमेन्टआवहाय बावमोना आरोना लोगोफोर स' नायलांबाय बिदिब्ला नेनानै थादों आंनि निउ ब्लग भिडिअखौ आरोना थ' बाय बाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना बाय बाय